BSU जानानैहाय जोङो जेसेबांनाखि इडुकेसननि सायाव खामानि मावनांगौ दं बेखौ मावगोन आरो BSU जानानै जेसेबांनाखि गथ'फोरजों रिच आउट खालामनांगौ बेखौ खालामगोन। दायो क्लास 10 आव बुंनाया बेनोल' जे जायहा क्लास 10 आव फरायगासिनो दं बिसोरो बुहुद गोसो होसारनांगोन। गावगासिनि गोसोखौ खालामनानै बिसोरो दुखु खस्थ' मोनदोंब्लाबो बिसोरो फाइनान्शियल स्ट्रेंथआव खमबाबो बिसोरो मेन्टेल स्ट्रेंथआव खमबाबो जोङो टाइम टु टाइम बिदिनो बिसोरनि न'खरफ्राव थांनानै जोङो हेफाजाब हैनायखौहाय जोङो थिरांथा लानांगोन आरो बिदिनो गासैबो न'खरफोरखौहाय जोङो उत्साह खालामनांगोन जे इडुकेसना मोनसे लामा जाय लामाजों थाबायोब्ला जोङो जोंनि न'खर जोंनि समाज आरो जोंनि गासैबो जाथिफ्रानो जोङो उन्नति जायो आरो जोङो थांनानै थानो हायो। बे समावहाय आङो बहुद गोजोनदों। बेखौनो फोरमायनो सानदों जे जोंनि बे निसिमा हालामा बहुद गोग्लैसोनानै थानाय आरो इडुकेसनाल' जोंनि मोनसे फाइनाल अपसन जायहा जोंनि बे ओनसोलखौ दिखांगोन। दिनैहाय जोङो बेवहाय मेट्रिक पास खालामनायखौ बरायनो मोनबाय आरो बे बरायनायजोंनो जोंनि गोसो गोजोननायखौ जोङो नुदों। थारमाने बेयाव पास जानानै बे मेट्रिकखौ आनजादखौ उथ्रिसारनानै बिसोरा गोबां थांखि बिथांखिफ्रावहाय होदावरि होनानै बिसोरो मोजाङैहाय गावसोरनि केरियारखौ बानायनायजों लोगोसे ओनसोलनि डेभेलपमेन्टखौ लाबोगोन होननानै आंहा फोथायनाय दं। बेनिखायनो आं दिनै बुहुद खुसि। गोबां मानसिफ्रा आरो पास जाबावनानै दङ आरो जों बिसोरखौ रिच आउट खालामनो मोनाखै। आस्थेयैनो रिच आउट खालामहैगोन। खिन्थु जेसेबां जादों बे बोसोरावहाय बिसोरनो आंनिफ्राय गोजोननाय अननाय सिबिनायखौ बावहरो आरो बिसोरो अरायसम गावसिनि थांखिखौ होसोनानै बिसोरो खामानिखौ मावलांबाय थाथों, फरायलांबाय थाथों, मोजां जोहोलावजोफोर जाथों आरो जोंनि ओनसोलाव फैफिननानै बिसोरो मोजां सार्भ खालामफैगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। आं बेखौनोल' खावलायनो सानदों जोङो बोसोरे बोसोरे मेट्रिक आनजादफोरखौहाय होबोनानै ओनसोलफोरनि गासैबो स्टुडेन्टसफोरखौहाय जोङो रिच आउट खालामबोदों आरो BSUनि थ्रुयैहाय दिनैहाय मौका मोनदों जे जोङो आरोबाव बे ओनसोलावहाय जायफ्रा नेक्स्ट इयार एग्जामावहाय मेट्रिक एग्जामाव बिसोरो लिरगोन गोसो मोदोम जिउ होनानै लिर। जोंनि भबिष्यतआ नोंसोरनि सायावनो आरो जोङो नोंसोरखौ लानानैनो जोङो गोजौ मोनसे समाज दालांनायनि जोङो थांखि खालामदों।